दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मा दिनै रौता उदालगुरि जिल्ला रौता बड'लेण्ड फोथाराव जानाय बोसोरारि जथुम्मानि दायो आं दंफैयो बे एग्जिबिशन एबा एग्जिबिशनाव दंफैयो आं गोबां बे एग्जिबिशनाव गोबां रायजो राजाफोरा बेयाव फैनानै बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों। आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन। बे समाव आङो सासे फानगिरि बिथांनियाव सोंनो नाजागोन। अंकल आप कहाँ से हो? हम जलपाईगुड़ी से हैं। जलपाईगुड़ी से। आप क्या बिक रहे हैं? आपका अभी अच्छा से हो रहा है? चल रहा है टूक टाक, उतना खास बिक्री नहीं है। खास बिक्री नहीं हो रहा है। और कल भी है? कल अगर कुछ होगा तो होगा। ठीक हो। दा उदालगुरि फार्म्स कोअपारेटिव ससाइटि लिमिटेडनि दा आङो मावखुलियाव दङ। केमेरा पार्सन बिथांखौ आं देखायनो खावलायगोन। दायो आं सोंनि बे उदालगुरि फार्म्स कोअपारेटिव ससाइटि लिमिटेडनि बे मोनसे डेम'आव आं दा दंफैयो। नोंथांनि बे डेम'न्स्ट्रेशन बे गलायाव मा बेयाव दिन्थिनो लादों? दा बे जोंनि डेम'आवहाय जोङो बे थालिरनिफ्राय जोङो मा प्रडाक्ट खालामनाय जायो बेफोरखौ जोङो दिन्थिनो लादों। हमनानै ला बिथिं नायहर, बिथिं बे थालिर दंफां, गिदिर थालिर दंफांखौ माने बेयाव सेनाव होनाय उनावहाय माखासे खुन्दुंफोर ओंखारो, जेरैहाय फाथो बायदि खुन्दुं ओंखारो। बे फाथोनिफ्राय आरो गुबुन प्रडाक्ट जायो। जेरैहाय हमनानै ला नैबेयाव जोङो फार्स्ट प्रडाक्ट मोनबाय, जों फाथोनि फाथोनि खुन्दुं मोनबाय। आरो बे फाथोखौहाय आरोबाव मेचिनाव होनानै फिसा खुन्दुं फाखायनाय जायो। आरो बिनिफ्राय गुबुन रोखोमनि जि दानाय जायो। आरो बेखौ मेचिनाव दुरुं बनायनानै गुबुन रोखोमनि जेरैहाय मना, बेग आरो बे लेडिस बेग बेफोरबायदि रोखोमनि प्रडाक्ट बानायनाय जायो। आरो बिथिं नाय बे रोखोमनि जि दानाय जायो। बे रोखोमनि जि दानाय जायो, बे थालिरनिफ्रायनो बानायनाय जादों। आरो बे जिनिफ्रायनो गुबुन बायदिसिना गानग्रा जोमग्रा, जेरैहाय टपि, जेरैहाय बे आथिं गाहोग्रा बे जे थालिर दंफांनिफ्रायनो मोनसे फैनाय आरो थालिरनि दंफांनिफ्रायनो जायो। आरो बिनि अनगायैबो जितु जोङो थालिर दंफांखौ मिल खालामनाय समाव माखासे गारजानाय मैला बुस्थु ओंखारो। बे गारजानाय मैला बुस्थुफोरखौ जोङो माबा बनायो, मा होनो बार्मि कम्पस्ट खानस्रि हासार बानायनाय जायो आरो बेनिफ्रायनो आरो गुबुन प्रडाक्टबो बानायो। जेरैहाय नैबिथिंहाय नाय, बे जाबाय बे गारजानाय माबानिफ्रायनो बे माबानिफ्रायनो बेखौ खानस्रि हासार बानायनाय जायो। जितु थालिर मिलिं खालामनायावहाय जितु माखासे जाबोरफोर गारो, बे गारनाय जाबोरखौ जों खानस्रिनो होनानै खानस्रि बरननाय जायो। जेरैहाय नैबे पेकेजिं जाबाय। दा बेखौ नोंथाङा फाननायनि थाखाय लाबोदों? दा बेखौ सोरनोबा गोनां जायोबा जों हरगोन आरो नोंथांनि थाखाय नोंथाङा उनावबो, दिनै नङाबाबो गाबोन समफोरनि उनावबाबो नोंथांनिफ्राय बेखौ लांफैनो हागोन आरो नोंथाङा नोंथांनि थंखौ खोन्थादो। आंनिया मुङा प्रफुल्ल नार्जारि, आहमाखा गामि। ओमफ्राय जोंनि उदालगुरि फार्मार कअपारेटिभ ससाइटि, आंनि माने एडभाइजार। बेयाव मबाइल नाम्बारबो दंखायो। नोंथांखौ जुदि मालाबाफोर बेबायदि खानस्रि माबा मोनसे नांगौ जायोब्ला जेन नोंथांनाव फन खालामनानै हरनो हानाय बायदि मोननो हागोन। दा नोंनि मबाइल नाम्बारखौ 8876385629। बे नाम्बारावनो वाट्सएपबो थानो हागौ। नाम्बारावनो वाट्सएपबो दं, बे नाम्बारावनो मोननो हागोन आरो गोजोननाय थाबाय। बबेनिफ्राय फैदों मादैमोना? जों बे रौता हमस्टिनि न'? रौता हमस्टिनिनो। दैमागुरि होनना बुङो आरो गामिया। बेयाव मा दख'ना मोननाय जायो नोंथांमोननि बे गलायाव? बेवहाय पाटनि मोनगोन, बिथिं आरो बे रिगि रिगां फालि मोनगोन, ब्लाउस मोनगोन, इन्दि फालि, इन्दि कट मोनगोन, आगर गुबै मोनगोन। बेफोरनो आरो गोबां रोखोमनि नोंथांमोननि बे गलायाव दख'ना मोननो हागोन आरो? हागोन। खोब खम समनि बेसेनावनो मोननो हागौ? मोनगोन। 1500, 2000, 2500 बिदिबो दङ आरो। मेक्सिमाम बेसेना हिसाबै बेसेबां? मेक्सिमाम सबसे बयनिख्रुइबो दाम गोसासिन बुङोब्ला बेसेबां रांनि फैगोन? 8000 दङ, 8000, 7000, 6500। मेक्सिमाम बेनो। गोजोननाय थाबाय।
नोंथांमोननि बे दखानाव मा मा रोखोमनि दख'ना मोननाय जायो? आंनि दुकानाव बहुद दख'ना मोनो मानो होनबा मार माथानि मोनगोन मास्रेसनि मोनगोन आरो सुपार कटननि मोनगोन बहुद धरननि दख'ना दङ आरो खमसिन बेसेना बेसेबां रांनिफ्राय दख'नाखौ मोनगोन? खमसिन रांनियालाय जाबाय 350 आरो गोजौसिन बयनिफ्राय गोजौसिननिया 20,000 15,000 दा दिनै नैबे एगजिबिसनाव नोंथांमोननिफ्राय बायनाय कास्टमारनि खारिथिया बेसेबां जेनेबा बेसेबां कास्टमारा नैबेयाव दिनैनि गलायाव बायनाय जादों? बेयावहा फैनानै लससो दङ आंहा गैस्राया बिक्रियानो गैया बिराद नस्थ' दङ। नोंथाङा बहानिफ्राय फैदों? आं बेनिनो रौतानिनो बबे जायगायाव थायो नोंथाङा? उदालगुरि काटरपारा गैया ओरैनोसो फैबाय दा बेनि बे फिसखौनो होनो हानाय नङा दिनाव जुदि दख'ना गांसे नाङोबा मा मिटिं बियो बे मिटिङावथ' गैया दा बे फिसखौ माहायनो मोनगोन दा नै जेनेबा जों मुलावनो बायना लाबाय 850नि 800नि दा बेखौ 700 मारै हरगोन बेथ' जायाखैना जोंथ' एसे माने प्रफिटखौथ' नांगोन दा बे प्रफिटआनो गैयाबा नैबेसा जाबाय मोनसे गला जाय एस्ट्रलजि बिथाङा बायदिसिना रोखोमनि नायखांनानै बायदिसिना ताबिज बायदि रोखोमनि ताबिज आरि हरनाय जायो बिथांनियाव आं सोंनो नाजागोन नोंथाङा बेयाव फैनानै नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? आङो लखिमपुर जिल्लानि 1 नं बिक्रमपुर गामि सिमलगुरि जोंनि सिमलगुरि दा बिटिआर मोनबाय बेखौ खोनादों बिनिफ्राय नोंथांनियाव मा मा रोखोमनि होनाय जायो जेरै आस्थाम होनाय जायो बा मा रोखोम मा हरनाय जायो? दा धरक मानसिनावथ' ग्रह जायो ग्रह नाङो नालाय असान्ति जायो बेफोरनि थाखाय आङो हरो आरो बिदिनो मानसिनि न'खरनि मोजांनि थाखाय हरनाय जायो बयनिबो मोजांनि थाखाय फरायनायनि थाखायबो हरनाय जायो आरो धरक जेनेबा समस्याखौ मोजां खालामनो थाखाय हरनाय जायो आस्थामबो हरो पाथरबो हरो ताबिजबो हरो गासिबो हरो मुलिबो हरो बेखिनियानो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम दा बे समाव आरो मोनसे आं जोबथि सोंथि सोंनो नाजाबावगोन नोंथांनियाव दिनैसिम माखासे बाइक लांफैग्रा नायजागिरिफोरा बेसेबांसो नायजाफैदों? मोजां बयबो नायजाफैदों जायहा माने आगोलाव मोजां मोननायफोर बिसोरो फैनानै आरो नायजाफैबावदों जायहा माने बिसास दं बिसोरो नायजाफैबाय थायो बेबायदि रोखोमनि आरो गोजोननाय थाबाय नोंथांमोना मोनथिबाय আপোনাৰ এইটো দোকানত কি কি ধৰণৰ মাল বস্তু পোৱা যায়? কি কি ধৰণৰ আৰু আজিৰ দিনত আজিলৈকে কিমান আপোনাৰ বিক্ৰী বাধাটো কেনেকা হৈছে? কালিতো ওপেন সেশনটো হ'ব কালি কি আশা কৰে আপুনি? কালি আশা কৰিছো ভাল হ'ব লাগে আশা কৰি কি এতিয়া আপুনি ক'ৰ পৰা আহিছো? धन्यवाद থাকিল फरायसा आफादनि खुंगा 55 बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि दिन्थिफुंसालियाव जोङो दा दंफैयो बर'नि मोनसे न'खर जिबायदि बर'फोरा संसार जायो जों बे मोनसे बर' न'खराव दंफैयो आं बे बर' न'खरखौ केमेरा बिथांखौ आं दिन्थिफुंनो खावलायगोन আপোনাৰ এইটো দোকানত কি কি ধৰণৰ এই খাৱা বস্তু পোৱা যায়? আমাৰ ইয়াত আমাৰ ট্ৰেডিশ্যনেল যিটো মিচিং গাহৰি পৰা কুকুৰ মুৰ্গী মিচিং সম্প্ৰদায়ৰ পৰা হয় মিচিং সম্প্ৰদায়ৰ পৰা আহিছোঁ আমি ঢকুৱাখানা হয় আমাৰ লখিমপুৰ ঢকুৱাখানা হয় কি ধৰণৰ এই খাৱা বস্তু আপোনাৰ ট্ৰেডিশ্যনেল খাৱা যিটো বস্তু এইটো পোৱা যায় আপোনাৰ এইটো দোকানত? এইটো হ'ল আমাৰ কেঁকুৰাৰ পিটিকা হ'ব মিছা মাছৰ পিটিকা হ'ব তাৰপিছতে পলু লেটা তাৰপিছত যিটো আমাৰ বাৰীত ওলাই ট্ৰেডিশ্যনেল যিটো খোৱা বস্তু তাৰপিছত বাৰীত যিটো পায় এই মছলাবিলাকে আদা নহৰু এনেকুৱা ধৰণৰ কেঁচা সামগ্ৰীৰে আমি বনাই লওঁ ধুনীয়াকৈ পিটিকা কৰি মানুহে অমাগত হৈছে বাৰু কিবাও হৈছে বিক্ৰীটো হৈছে যথেষ্ট হৈছে যেনেকৈ হ'ব লাগে এনেকৈ হৈছে আৰু অভাৰঅলো হোৱা নাই এনেকৈ আৰু
আৰু আপুনি কালি বিক্ৰীটো আপোনাৰ যে কালি যে আপোনাৰ ওপেন সেশন হ'ব গৈ আছে তো ইয়াৰ বহুত মানুহকেইটা ৰাজ্যকেইটা ইয়াৰ অংশগ্ৰহণ কৰিব তো এই সময়ত আপোনাৰ বিক্ৰী বাধাটো আপোনাৰ কি আপুনি এই কৰে মানে তাৰমানে আপুনি কি আশা কৰে অহাকালি আৰু সমাগত হ'ব মানুহ আহিব বুলি আমি গম পাইছোঁ কিন্তু আৰু বেছি আমাৰ বিজনেছ যিটো বাণিজ্যৰ কিবা ভিতৰৰ যিমান কিবা আছে আৰু বেছি অলপমান আজি যেনেকৈ হৈছে তাতকৈ বেছি হ'ব যেন লাগিছে আৰু আশা কৰিছোঁ ৰাইজেও মানে অলপমান কিবা কৰিছে ভাল পাইছে খাই সেইকাৰণে बर'नि मोनसे बर'नि गुबै धोरोम होनना बुङोब्ला जों बाथौ धोरोम होनना जों मिथियो दा नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50 बोसोरारि जथुम्मानि नैबे दिन्थिफुंसालियाव बर'नि धोरोम नैबे दिन्थिफुंनायखौ जों नुनो मोनदों नैबे बाथौ बर'नि न'खराव जि बर'आ बाथौ धोरोम सिबिग्रा बर'आ बाथौ गोदो गोदायनिफ्राय आजै आजौनिफ्रायनो बर'आ बाथौ धोरोमनिफ्राय दिनैसिम बे बाथौ धोरोमखौनो सिबिनानै दिनैसिम दङ रायजो जाबोगासिनो आं बे समाव बर'नि न'खराव बाथौ धोरोम गायसननानै जेरैबायदि सिबियो नैबेबायदि नैबे दिनैनि बे दिन्थिफुंसालिनि मोनसे बर'नि न'खर दिन्थिफुंनायाव नैबे बाथौ न'खर दङ आं दा बिथांनि बाथौ सासे बाथौ सिबियारि बिथांनियाव आं सोंनो नाजागोन नोंथांमोना नैबे दिनैनि बे बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव दिन्थिफुंनानै बर'नि मोनसे जि धोरोम दिन्थिफुंनो मोननानै नोंथांमोना माबायदि फोरमायगोन जों तारमाने बे जों जेरै सिबिबोदों जोंनि बे सिबिनायखौ जों दिन्थिनो लुबैदों दा दिन्थिबाय दिनै जों दिन्थिनायबो जाबाय बेबायदि हिसाबै जोंहा जों बर'फोरा बेबायदिनो बेजोंनो जों रायजो जाबोदों लोगोसे जों बे बर' फरायसा आफाद 50 बोसोरसालिया सिबिलांनायावहा फालिलांनायाव जोंहा मोनसे साननाय दङ आखा दङ जाहाथे जोंनि बर' समाजनि जिहेतु बर' जातिनि जिखुनु धोरोमारियानो जाथों माने जों बर' समाजा जेरैबो जेथिंबो उथ्रिलांनो हानायनि जों मोनसे कामना खालामदेरदों आरो लोगोसे जोंनि बे 2023 मायथाइयाव जाहाथे गासै सुबुङानो आलो गोजोन थांनानै थानो हायो आरो बयजोंबो गोरोबलायनानै जेबो माने दान्थे दुन्थे बा दावहा जेबो जाया खैफोद आफोदा दाजाथों जों बेखौबो लोगोसे बे बर' न'खरावनो जों आर'ज गाबनायावहा जों रायसननायबो जादों आरो जों अराय जाहाथे बे बाथौ बोराइ बाथौ सिबिनानैनो जों थांनानै थाबाय थानो हादों आरो बिदिनो हालांबाय थाथों जों आरो बिदिनो खौसेथिया बर' समाजनि खौसेथिया बिदिनो बांलांबाय थाथों अराय जाहाथे इसोराबो अनथों बेखौनो जों कामना खालामबाय थादों आरो बेखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे जोंनि बे बर' समाजफोराबो जोंनि सेराव फैनानै बिथांमोना जेरैबायदि फोथायदों जों बेखौ नुनो मोनदों आरो जों जोबोद मोजां मोनदों आरो बेखौ सिबिनायाव खुलुमनायाव जों जोबोद बाख्नायथावना फैबाय थानाय रायजो राजाफोरखौ माबायदि बाहागो लानो नोंथाङा फैबाय थानाय रायजो राजाफोरखौ जों जाहाथे अराय मोजांनि थाखाय हास्थायो आरो जों बेबायदिनो बे धोरोमनिनो अर्थात आंबो सासे बिदिनो आसारि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि अर्थात आसारि गोलैयो
बेबायदियैनो जों बेखौ जोबोद आसा खालामदों आरो मोजांनि थाखाय जों कामना खालामदों आरो गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। दिनैनि बे खुंगा बाजिबाथि दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे दिन्थिफुंसालियाव मोनसे गुबुन बर'नि न'खर धोरोम फुजिनाय नैबेखौ जों नुनो मोनदों। दिनैनि बे दिन्थिफुंसालियाव खुंगा बाजिथि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे दिन्थिफुंसालियाव जों बर'नि मोनसे धोरोम होनना बुङोब्ला जों ब्रह्म धोरोम होनना बुंनांगोन। बे ब्रह्म धोरोमनि माखासे दिन्थिफुंसालियाव नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव बायदि रोखोमनि बेयाव फुजिनाय ब्रह्म धोरोमनि जि रोखोमनि फुजिनाय नैबेखौ नोंथांमोना नुनो मोनदों। केमेरा पार्सन बिथांखौ फारि फारि दिन्थिनो खावलायगोन। बाजिबाथि बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे दिन्थिफुंसालियाव बर'नि मोनसे धोरोम होनना बुङोब्ला जों ब्रह्म धोरोम। दा बे सिबिनायाव आं सासे ब्रह्म धोरोमनि सिबियारि नैबे उदालगुरि ओनसोलनि सासे धोरोम सिबियारि बिथांनियाव आं सोंनो नाजागोन। दिनैनि बे नोंथांमोननि दिन्थिफुंसालिनाय जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि बाजिबाथि बोसोरारि जथुम्मानि जि मोनसे धोरोमारि दिन्थिफुंनाय बेयाव नोंथांमोननि ब्रह्म धोरोमनि माखासे धोरोम सिबिनायखौ दिन्थिनो मोननानै नोंथांमोना माबायदि गोसोआव माबायदि मोनदों? गोजोननाय थाबाय। गिबियावनो नोंथांमोननिसिम बेखौ खबर लाफैनायनि थाखाय खुलुमनाय आरो साबायखर बावनाय थाबाय। गिबियावनो दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथुनिखि मिरुनि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय जोंनि ब्रह्म धोरोमनि जिथुनिखि दिन्थिफुंनाय बेखौ जोङो मोजाङै दिन्थिफुंनो हादों आरो बेखौ दिन्थिफुंनो मोननानै जों दिनैहाय बेवहाय थानाय गुरु बाबामोन दङ आंजों लोगोसे आरो जोंबो बेवहाय जोंनि जयग होनाय ब्रह्म धोरोमनि फिलसफि सानस्रि बेफोरखौ जोङो लासैनो दिन्थिगासिनो दङ आरो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय दिनै जों गोजोननायखौनो फोरमायगोन आरो साबायखर फोरमायगोन जे जोंनि बे ब्रह्म धोरोमनि जिथुनाखि जयग होनाय आरो बिनि सिबिनायनि नेमखान्थि रायजो राजा आइ आफामोननि सिगाङाव जोंनि आफादनिफ्राय जोबोर मोजाङैनो दिन्थिफुंबाय थानो हादों। आं बेखौ नोंथांमोननिसिम फोरमायनो सानो। बाहागो लाफैदों नोंथांमोना सानो? ओरैनोथ' जोङो बेसेबां बाहागो लाफैदों बिनि संखियाखौ जोङो थोंजोङै बुंजोबनो हालिया। मानो होनोबा जोबनाय गैयै फुङावहाय माने जिथुनाखि जयग जोंहा होजेननाय बेनिफ्राय खोमसि जासे जेनेबा हरनि 8टासिमहालागै बेवहाय जयग'आ सोलिबाय थायो आरो गोबां जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोना बेवहाय माने सिबिफैदों बाहागो लाफैदों। बेजों लोगोसे आरो गुबुन धोरोमनि गोबां माने धोरोम सिबियारि जेरै बाथौआनो होन ख्रिस्टियानानो होन बा गुबुन धोरोमनि मानसि हारसा बर' बयबो बेवहाय एसे एनै बाहागो लालांदों आरो बिथांमोनाबो गोजोननायखौ फोरमायलांदों। लोगोसे जोंबो बिथांमोननि गोजोननाय फोरमायनायाव जोंहाबो गोसोआव गोजोननाय फैदों। बे समाव सोंनो नाजागोन बे मा समनिफ्राय मालानिफ्राय जागायनानै मालासिम जोबनो थांगासिनो बे जोंनि बे ब्रह्म धोरोमनि जिथुनाखि जयग होनाय बियो दाखालि मा होनगोन 26 जानुवारिनिफ्राय फुंनिफ्राय जागायजेननानै बियो 29 जानुवारिनि मोनाबिलिसिम बे हाबाफारिया जागोन आरो बे सिबिनाया थाबाय थागोन। सोरां सान हर माने जोबनाय गैयै अखन्द बे जयग'आ जोंहा जाबाय थादों आरो आइ बाबामोनहाबो फैनानै बेवहाय माने बयबो माने बेवहाय बाहागो लादों। आं बे समाव मोनसे सोंनो नाजाबावगोन नोंथांमोननि बे गाबोन जि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाबोन गेवलां मेल जानो थांगासिनो गोबां रायजो राजाफोरा ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लागोन। दा बे रायजो राजाफोरखौ
ब्रह्म जिफोर ब्रह्म भक्त धोरोम सिबियारि बिथांमोनखौ बाहागो लानो नोंथांमोना मा खावलायगोन? जोङो जोंनि आफादनिफ्राय बा ब्रह्म धोरोमनि भक्त बा पुरहित बाबामोन आरो जोंनि आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायनो सानो दे बेहाय मुलुग गोजोननि थाखाय जिथुनिखि जोङो जयग होदों बेवहाय जाहाथे अननानै बयबो लैहोर लैहोर फैनानै जे नोंथांमोनहा जे बेवहाय जतखिनसेबाबो हाबलांगोन आरो दान्दिसेबाबो एसे माने बेवहाय नुजाथि फैगोन बाहागो लालांगोन बेखौनो आं खावलायनो सानदों। आरो बेवहाय गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो दासिम हाबनानै थांबाय आरो गोबां माने फैनो गोनां जायफोर आलासि बिथांमोनखौबो फैनानै जोंनि बे सिबिनाय नेम बा जोंनि बे ब्रह्म धोरोमनि जिथुनाखि सनातन ब्रह्म धोरोम बेखौ दान्दिसेबाबो नायफैलांनो बा नुजाथिलांनो थाखाय आङो माने आफादनि जानाय गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम।